गिबियावनो बयखौबो आंनि सिगाङाव बरायग्रोबाय। दायो आङो दंफैयो गयबारियाव। दा बाहाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि पार्कआव। दा बाहाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 29थि थैनाय सान फालिनाय उदखारि बेरेखा सान। दा बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन, नायलांबाय थादोल'। नोंथांमोना गेटआ नैबेनो, बेजों हाबलांनांगौ। हाबसै आङो। उदखारि बेरेखा सान। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि उदखारिनि हेंथा बयबो गसंथा उदखारिनि हेंथा बयबो गसंथा उदखारिनि हेंथा बयबो गसंथा दिनैनि बे जोबोद ओंथि गोनां आरो माहारिबादनि सासे गोग्गोम खुन्थिया जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि थैनाय सानाव जोंजों लोगोसे बाहागो लाफैनाय जोंनि बयनिबो थुलुंगानि फुंखा जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि न'खरनि आरो मानगोनां जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथांनि अनजालि बिसि भानुमति बसुमतारी बाजै जोंनि गेजेराव दंफैयो। बिथांनि न'खरनि फंबाय लबेन बसुमतारी बिथां। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सारजों जों लोगोआव दङ। बे दिनैनि गोथार हाबाफारियाव बे बुब्लियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि आथिखालनि बिटिआरनि चिफ बिदा गेदेर मानगोनां प्रमद बर' बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि आथिखालाव आसामनि केबिनेट मन्त्रि बिदा गेदेर इउजि ब्रह्म आदा बिथां, लोगोसेनो जोंनि गोबांथार बेयाव एबसुनि आगुनि दैदेनगिरि आथिखालाव एमएलए लरेन्स इस्लारि। दिनै बे सानाव आङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जि थैनांनाय थासारि बियो बर' हारियाव दा फैथों होननानै बे गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे थांखि लानानै हाबाफारिखौ मावबोदोंमोन बियो दिनै जाफुंसार जाबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना, जोंनि फैबाय थानाय जि जोंनि जोलैफोर जागोन, बिसोरो बे मोनसे जोबोद गेबें आरो गोथों लामाजों दावगालांगोन होननानै मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंबाय थानाय आरो बर'नि खना खनला बिनि मेसेजखौ लांनायनि थाखाय आं साबायखर बावनायजों लोगोसे एसे आगोलाव आफादगिरि बिथाङा रायखांनाय बायदिनो आंबो खावलायनो सानदों जे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि माखासे हाबाफारिफोरखौ जोङो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो खुंनाय जायो, नाथाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जि बिथांनि जि माखासे बानबुंथाइफोर, बिथांनि साननाय हनायफोर आरो बिथांनि मावलांनाय बे बाथ्राफोरनि सायाव जोङो आसामाव रायजो जानाय गुबुन हारि नङाब्लाबो जोंनि हारिनि गेजेरावबो गुबुन गुबुन जायगाफ्राव हाबाफारि लानाय जायाखै। जोङो सरकारनिफ्रायबो नाजागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौबो आं खावलायदों जुदि हायोब्ला फैगौ समाव गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बिथांनि जि थैनाय सान आरो उदखारि बेरेखा सान बिनि बागै जोंनि सुबुं समाजखौ मिथिहोनो आरो सांग्रां खालामनो हाबाफारि लायोबा मोजां जागोन।
हलिचरन नार्जारी सार बिथांखौ बे समाव बिबार बावनो खावलायबाय बेखिनिनो मानिजाथाव CM प्रमद बर' मानगोदेर बिथांखौ बिबार बावनो खावलायबाय आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोदेर उपेन्द्र ब्रह्म बिथांखौ बिबार बेवहाय बाहागो लागोन आरो बिलुन बिरहोनाय हाबाफारिखौ सिरिबाङै थागथियारि खालामखानो थाखाय आरो जिल्ला एबसुखौ आं खावलायबाय बिबार बावखांनाय जोंनि गेदेमा आलासि बिथांमोनखौबो आरो बिलुन बिरहोनाय हाबाफारि आरो थावनिसिम हांख्रायनानै लाबोनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे समाव बे हाबाफारिखौ जोङो जागायनोसै जोङो थामाव जोङो बिरहोगोन सेनिफ्राय आङो काउन्ट खालामनो स्टार्ट खालामगोन लोगो लोगो नोंथांमोनहा बिरहोगोन 1 2 3 जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ खौसेथि खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव उदखारिनि हेंथायै बयबो गसंथा उदखारिनि हेंथायै बयबो गसंथा जय बर' हारिनि गासैनिसिमबो साबायखर बाव